माने कर'ना भाइरास जाबाय COVID-19 बे मुलुगनाङैनो थारमाने बेरामा गोसारनायनि जुनै जों ओरैबायदि जादों जायफोरानोखि जोंनि बग्रिबारि गामियाव मजुरि मावनानै जाग्रा मानसिफोर बिथांमोना दिनै गोबां सान जाबाय खामानि मावनो मोनाखै। बेनि जुनै जिखिनि जों बग्रिबारि गामियाव साख्रिआवला दङ जों बयबो सानलायनानै ज' जानानै रां बुथुमलायनानै गोरिब गुन्द्रा मानसिफोरनो जायफोरा हाजिरा मावना जायो बिथांमोनखौ जोङो 5 किल' माइरं, आलु सेरसे, पियाज सेरसे, थाव सेरसे आरो इनिफ्राय साबोन थरसे आरो संख्रि पेकेटसे ओरैहाय जोङो जानाय मुवाफोर जोङो जगायदो दिनैयो जों मा दिनैनि बे अनसुंथाइखौ होदों एबा माबायदि न'खरनो होदों? जायफोरानोखि साख्रि गैया बिसोरो जेब्लाबो खामानिनि सायाव हाजिरा मावनानै जाग्रा बिथांमोना गोबां सम खामानि मावनो हायाखै। बेनि जुनै जों बिथांमोनखौ एसे हेफाजाब खालामदों। बेबायदि बन्द'नि जुगाव समाव माबोरै सोलिनानै दं नोंथांमोननि गामिया? दाथ' गोबाङानो गोबां जायगायाव खामानि मावनो थाङोमोन बिथांमोना थांनो हायाखै। थांनो हायैनि जुनै खामानि मावनो थांनो हायैनि जुनै जों बिथांमोनखौ माबोरै हागौ हेफाजाब खालामनो सानदों। इयुनावबो लकडाउना बारायबावोबा नोंथांमोना बेफोरबायदि हाबाखौ लाबावनायनि थांखियाव दं नामा? निस्सय जों बेखौ सानबावनाय जागोन, हानायमानि जों हेफाजाब खालामनो नाजागोन। नोंथांमोना बेसेबांसो होदों? जोङो साफायाव जेसेबां जों जिखिनि मुवा बावहरबाय बिथांमोननो जों हिसाब खालामनानै जेसेबां रां जोंनि गेजेराव गोलैगोन जोंनि गेजेराव दङ 20 साख्रिआवला बेनि गेजेराव 7 फोरोंगिरि आरो 13 फौजि डिफेन्स मावो आरो लोगोसे माने पेन्सनार दङ सासे बिथांमोननिफ्राय जोङो रांखौ बुथुमनानै जिखिनि हिसाबाव गोलैयो जों बेखौनो राननानै दिनै COVID-19जों जेरैबायदि कर'ना भाइरासजों दिनै गासै मुलुगानो गाग्लोबजानानै दङ थिग बे समाव जोंनि गामियाव दिनै लकडाउननि समाव साख्रिआवला बिथांमोना गोरिब गुन्द्रानो दिनै खायसे मुवा बेसादफोर दिनै अनसुंथाइ बावहरदों। बिथांमोनखौबो जोङो बग्रिबारि गामिनि जानानै गासै साख्रिआवला बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। जों बिथांमोननि मुवा बेसाद बावथाय मुवाखौ जों गोसो गोथारै आजावना लादों। बिथांमोना बावहरदों माइरं 5 किल', दालि सेरसे, संख्रि पेकेटसे, साबोन थरसे, थाव पेकेटसे, पियाज बेफोरबायदि मुवा बेसादफोर बावहरदों। जों बिथांमोननि बेफोर बावथाय मुवाखौ जों गोसो गोथारै आजावना लानाय जादों। बोरै सोलिना दंमोन नोंथांमोना? जोंथ' गोबां गोब्राब खैफोदाव गोग्लैनानै दङ। दखान पाहार गैया, खामला मावनो हाया, थिग बेफोरबायदि गोबां जाहोनाव जों गोग्लैनानै दङ। बे समाव जों गोबां खस्थ' जानांदों।